খাবো হামবাই তিনি যারা আগরতলানি মালিক সাবইনি সিংনাय বড় নুকখানা অমনি মালিক ত্রিপুরা সার আবনো নরক নুকখানা বরংनो ছানানি নাयो ত্রিপুরা সানি আগরতলাनि मालिक बो ত্রিপুরা सानो अमनो जों दिनै फुनुंनानै थांगाय दङ बर्थमानाव आं सिनि ত্রিপুরা मथानि बरम गोनां प्रेसिडेन्ट बिके सारनो आंनि खुलुमनाय जाफारो अरो फाइमानजाक पाइका सिनि तिति एडिसिनि चेयारमेन बरम गोनां जगदीश सारनो खुलुम मिनिस्टार तिति एडिसिनि जत बरम गोनां इएम एमडीसी सिनियर लीडर्स ताई बुबाग्रानि चौबानि वारियर माइक किसा डिस्टार्ब खालाय तंखा अबो केबें मुंगुइ मानो ओ माइक मालिक रक अम केबें मुंखाय मानो अबन बागे तियार मा तंनाय कारण अरो जे माइक रिनाय बयनि दफानि बरक केबेंगै मानो ताई ताखुरक बुखुरक आं नरंनो कसारनानै मुचुंगो ত্রিপুরা मथा बुबाग्रा चिमिया बुबाग्रानि लगिवो ত্রিপুরা सानि लगिवो तिनी उत्तर पूर्वांचलनि जत नर्थ ईस्टनि जत लीडर जत रिजनल पार्टी बुबाग्रा बाइका याक मिलिवै जों वार्ड नर्थ ईस्ट सलामका अब मेसेज तिनी चिनि आगुलिनि हयते न सारा नर्थ ईस्ट रहनाय ताई दिल्ली नबो जों मेसेज रिनाय चिनि मानथायनि बागै जों ত্রিপুরা सिमिया बुबाग्रा सिमिया ত্রিপুরা मथा सिमिया जों गुटार नर्थ ईस्ट चिनि मानथायनि बागै जों थानचांखा अमनो तिनि इउनिटी रेली और आगरतला खालायजागै दङ गोबां मा केबेंमुं तिनि साब्रुमनि टाइमलि ट्रेन सालक जांनानै दंमानि सारक जागलिया गोबां मा चिनि गेटो चिनि बरक फायनायनि बागै गाड़ी रिजार्व नाखा गाड़ी तिनी नष्ट हिने रिजाग्या आहाइपा न तिनी ने आगरतलानि लोको थम पान्दावो यांगो नाहारिनाय दे तुई तोर तुइखाय बरक चिनि माथा हाबलाय तंलाय माने लामा चागलाय लिया ताखुराव बखराव ताई सिराप साकानो नंनि बसकांगो चिनि नर्थ ईस्टनि अजामारक चिनो माथो बुबाग्राबे बाक्सा बरक फायनाय आं नरंनि थानि कयमुं नारकनाय मोसोंनो जों थानचा मा तंनाय बुबाग्रानि लगी मा तंनाय चबावा बुबाग्रानो जों लगी मारिनाय हिंकायसे जों फियक जागनाय हिंकायसे चिनि मानथाय माननाय हिंकायसे जों कुसुब जागमानि याकनि जों यगै माननाय ताखुरक आबोनि बागैनो जों थानचा मा तंनाय कागलाय मांलाक बयजेसेपनो चुक्लि रिथुन जों थानचा अनो कथावै मा तंनाय ओ थानचानि मारिनो नासिगैनो तिनी उत्तर पूर्वांचलनि जत अजामारक ब थानचांगै पाइका तिनी चिनि ओ आगुलिनि आस्तबल मैदान ताई सिराप जाकानो नरक नुगानो चिनि थानचानि अजामारक न लां फासिमो नासिगनारि थानचानि अजामारक जत्तनो यांग बसाजाक यां दिगिबो नासिगनारि चिनि थानचानि अजामारक जत्त फासिगनो ताई सिराप जाकानो चिनि बरम गोनां मेघालयनि चीफ मिनिस्टार चिनि कनर चांमा जी बर फाइसक पैनाय आं खाख्लायो आनि उकलको तेबो काहाम नारंनाय तंगो ताई तिनी ओ रेली पाइमानि परेवो नरक जतन कसां खाइ थाने कोनो जागा कोनो केबें मुंता आसाइरिदि अमतैखायनो जों पिसफुलनि चिनि मानथायनि चबानो जों फुनुगरिनाय म काइसे दृष्टान्त उंटंटन म काइसे लाइव मांगै तंटन मसक सावैनो जतन नाहाय काहाम ताई हामजांमा याफारै आनि कक मुथाका आसिक्तिनो जतन खुलुमबाय हामबाय बेलेक